তো কোনোদিনে নোৱাৰিব তেখেতসকলে চৰকাৰ বনাবলৈ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণ মানুহৰ কাৰণে কি কৰিব এইটো কওক প্ৰমোদ বড়ো হাততো ডাঙৰ কথা নহয় প্ৰমোদ বড়ো এজন ব্যক্তি কিন্তু বিটিচিৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে কি কাম কৰিব শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কি কৰিব অৰ্থনৈতিক ক্ষেত্ৰত কি কৰিব সামাজিক ক্ষেত্ৰত কি কৰিব এই কথাবিলাকে তেখেতসকলে ক'ব লাগিব আৰু বিপিএফৰ তাত মই ভাবোঁ অহা 50 বছৰতো বিটিআৰ অঞ্চলৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ আগুৱাই নিয়াৰ পৰিকল্পনা কৰিব পৰা মানুহ আৰু নাহিব दा भिडिअनि जेनाखि बाथ्राफोर बिथांनि बाथ्राफोर बुंनायखौ दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाया मोजाङै मोनथियो नङा होमबा लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनै फैगोन माखासे समफ्राव बिपिएफ दोलोआ एबा बिपिएफ हानजाया माब्लाबाबो सरकाराव फैनो हानाय नङा होननानै बिथाङा दिनैनि दिनाव माने बुंदों आरो ससियेल मिडियानि गेजेराव दा बिनिफ्राय बिथाङा बुंदों बे बिटिसि रायजोनि साफ्रोमबो रायजो राजा एबा 35 लाख रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा मा मावखो एबा मा मावगोन बेफोरबायदि अनेक डायलग होदों आरो बिराद लासिंसिं नङा होमबा बिथांनि डायलगा दा दिनै आं नोंथांखौ बुंनो लुबैबाय प्रमद बन्धु दिनै मानगोनां महिलारि सारनि दैदेननाय आरो मानगोनां महिलारि सारनि बिटिसि एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बेफोर बिटिसिनि गासिबो नुथायफ्रा डेभेलप जानायब्रा नङा होमब्ला साप'ज नों हमनानै लादो दिनै दिनाव नों जे अफिसाव दिनै जिरायनानै बे सारा बिटिसिखौ दिनै सालायो बे सोर बानायनाय आरो दिनै आं बारे बार बुंबाय थानो सानाखै माने दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो मिथिगौ जोंनि मानगोनां महिलारि सारा मा मावदों मा मावाखै नङा होमबा दिनै नोंथांमोन बायदियासो माने साननो हनो रोङै नोंथांमोन बायदि मानसियासो दिनैनि दिनाव 17 बोसोराव महिलारि सारा जेबो मावाखै दा बै रायजो राजाफ्रा नुवाखै दा बै रायजो राजाफ्रा नोंनि बे फिननायखौ मा होगोन दिनै 35 लाख जनसंख्याफोरनि गेजेराव बिपिएफ हानजाया बा बिपिएफ दोला जेबो मावनो हायाखै बिदिबा नोंथाङा 4 बोसोराव बे 35 लाख जनसंख्यानि थाखाय नोंथाङा मा खामानि मावखो बेखौसो कुइसन सोंबाय आं दिनै नोंथांनाव दिनै नोंथांनि जेनाखि सरकार नोंथांनि जेनाखि खुंथाय बे खुंथायाव दिनै जों गासिबो नुनो मोनो माने नासयजानाय माने गासिबो मावनाय दांनाय बिथिंफोरखौ लानानै दिनै फासयनायखौसो नुनो मोनो आरो दा बेफोरखौ साननानै नायबा दिनै लासिंसिं आरो नों बायदि माने CEM मानगोनां प्रमद बन्धु बिथाङा लाजिनांगौ दिनैनि दिनाव थ' गाइस दिनै आं बेखौनो बुंगोन बे सारा जोंनि बिटिसिआव 35 लाख जनसंख्या दं दा बै संख्यानि थाखाय मा मोजां मावगोन आरो मा मावदों बेफोरबायदि अनेक खोथा बुंदों आरो नङा होमब्ला दा दिनै आङो बिनि उल्थायै कुइसन खालामगोन दा दिनै नोंथाङा जोंनि बर' हारिनि फारसे जाय बिथांमोनहा गावनि जिउखौ दान होनो हाबोदों जाय बिथांमोना दिनैसिम जोंनि बर' हारिनि नांनानै दिनैसिम बै जेलखानाफ्राव गोदाव सोराव दङ दा बेफोरनि थाखाय नोंथांमोना सिन्था खालामदों दा माब्लाबा NDFB बिदा फंबायफ्रा जेलनिफ्राय उदां जानांगौ प्रमद बन्धु बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै बुंनो हादोंना दा लोगोफोर थांनाय बै समनि बाथ्रा बेफोरखौ जोङो दिनैनि दिनाव हानहरनो गोनां जायो नङा होमब्ला दा बै समाव एबा 4 बोसोरनि सिगां बे सारा जोंनि भारतआव जोंनि बर' हारिखौ गिनायजों लोगोसे सनमान खालामदोंमोन नङा होमब्ला गिदों सनमान खालामदोंमोन दा सोरनि थाखाय गिजादोंमोन दा रायजो राजाफ्रा गोसोआव दंना दा जोंनि हारिया सोरनि थाखाय सनमान होजादोंमोन दा बे जाहैबाय जोंनि नायल' जाल' मोननै आफादनि थाखाय मोनसेया जाहैबाय BLT आरो मोनसेया जाहैबाय NDFB बे मोननै आफादनि थाखाय जोंनि बर' हारिया सारा मानि भारतखौनो सोमावग्लुंनो हादोंमोन जायनि थाखाय बै समाव BLT एग्रिमेन्ट जानानै थांदों आरो बिनि उन नैबे दानि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे सान्थि सुक्तियानो जाहैबाय माने NDFBफोरनि सान्थि सुक्तिमोन दा दिनैहाय बेखौ मा खालामदों प्रमद बन्धु बिथाङा माने
जाय बिथांमोनजों दिनै सान्थि सुक्ति एग्रिमेन्ट जानांगौमोन बै एग्रिमेन्टखौ प्रमद बन्धु बिथाङा माने अभारटेक खालामनानै एबा माने बिथाङा माने बिसोरनि मावनो गोनां खामानिखौ बारस'नानै मावनानै दिनै नैबे अबस्था जादों जोंनि बिटिआर सान्थि सुक्तिया। दिनै आं बेखौनो बुंगोन जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय नांदोंमोन बिथांमोना हारिनि अलखद आरो हारिनि फारसे मोजाङैनो साननानै माने बेफोर एग्रिमेन्टखौ एबा बेफोर सान्थि सुक्तिखौ लाबोनायाव माने मोनसेबो माने थाबोनाय माने एग्रिमेन्ट जानाय नङामोन आरो। दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि एग्रिमेन्ट सान्थि सुक्ति दिनै बिथाङा साना हवा बैफोर सान्थि सुक्तिखौ एग्रिमेन्ट खालामनानै दिनै गासिबो जोङो बर' रायजो राजाफ्रा मा जानो गोनां जादों गोबां माने बुस्थुफोरखौ खोमानो गोनां जादों आरो। दा गाइस बेफोरबायदिनो दिनै जोंनि हारिया गोबां माने खोमानानै लानो गोनां जाबाय आरो माने सोरनिबा एग्रिमेन्टनि थाखाय नङा होमब्ला। दा जिखुनु हक दा दिनै फैयै फैनानै नैबे 4 बोसोरनि उनाव मा जाखो माने दा जोङो लासैनो माने जोंनि हारिखौ रावबो हारियानो गिला आरो दिनै सनमान होआ आरो ओरैबायदि दुखुनांथाव। बबेबा जायगायाव जोंनि हारिया जुदि माबा मोनसे भुल मावफ्लांबा दा नैबे समाव जोंनि बर' जाथिया देथारजागोन ओरैबायदि अबस्थासो जाबाय आरो खुनु रावबो गिला आरो रावबो सनमान होला। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा दिनैहाय जोंनि हारिनि थाखाय नांसोमदोंमोन दा फैयै बै बिथांमोनहा दिनै मा अबस्थायाव दङ। आरो प्रमद बन्धु बिथाङा दिनै NDFB बिदा फंबायफोरखौ दिनै मानो बे अबस्थायाव लाबोखो नङा होमब्ला। दिनै मोनफ्रोमबो बिथांमोननि जेनाखि मोननांगौ सुबिदा दिनै बिथांमोना मानो मोनाखिसै नङा होमब्ला। दिनै जाय बिथांमोना दिनै जेल खानायावनो दं दिनै बिथांमोननि फारसे मानो फंसेबो माने खुगासिनो हायाखिसै नङा होमब्ला। दिनैहाय हारिनि नांनाय हिसाबै एबा जोंनि जाथिनि नांनाय हिसाबै दिनै बिथांमोना माने माबा मोनसे कनभिक्टेड केसजों माने बै जेल खानायाव थाबोनांगौनि खुनु प्रश्न गैया आरो। दिनै एग्रिमेन्टनि दारै माने जों नुफेराखै खुनु कनभिक्टेड केसा जेलनिफ्राय उदां जायाखै। नाथाय नैबे प्रमद बन्धु बिथांनि दिनावसो जों बेफोरबायदिखौ नुबाय आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला। दा दिनैनि दिनाव जोंनि NDFB बिदा फंबायफ्रा फाइनालि मा जाखो दिनै बिथांमोना सुबिदाबो गैया दिनै बिथांमोना एकदम दासिमबो माने आलाय सिलाय जानानै थानो गोनां जाबाय। दा जिखुनु हक गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोफोर नेक्स्टआव सावरायगोन। दा दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथाङा जेखि गोदै रावजों बुङा रायजो राजाफोरखौ दिनै जेसेबांखि थगाया मानो नङा होमब्ला माने फैगोन समाव बिथांमोननि सरकारा गोग्लैनाया 100% लोगोफोर। दा दिनैनि दिनाव सानफा एफा बै इन्जुर बोरायफोर गुगानाय बायदि माने थाल्ला गुबोनानै दिनै BPF दोलोआव गासिबो माने हाबनो गोनां जादों आरो मानि थाखाय बेफोरो गासिबो माने गाव गावनि मावनायनि थाखाय नङा होमबा लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा गाइस दिनैनि दिनाव UPPL सरकारखौ सोर मोजां मोनबावो सोर रायजो राजाफ्रा UPPL सरकारखौ बाख्नायबावो नङा होमब्ला। दिनै बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायैनि थाखाय खुनु रायजो राजाफ्रा मोजां मोनला। आरो जाय बिथांमोना UPPL हान्जायाव दं बै बिथांमोनाबो दिनैनि दिनाव गावजों गाव नांलाय खमलाय आरो गावजों गाव माने एकदम बखिलायनायसो खोनायो आरो जों बिथोराव नङा होमब्ला। दा जिखुनु हक लोगोफोर आरो रायजो राजाफोर दा दिनै बिथांमोननि मावनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा मा जाखो माने आं मोनसे भिडिअ होनो थांगासिनो दं बेनो जाहैबाय 1 नं पर्बजरानि काहानिया आरो बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां। बे जायगानि माने ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारिनिफ्राय लानानै गासिबो दिनैहाय मा खालामदों UPPL हान्जानिफ्राय दिनै माने बिथांमोनहा कमप्लिटलि ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारिनिफ्राय लानानै गासिबो पार्टियानो दिनैहाय रिजाइन होबाय आरो। दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो आं भिडिअखौ होलांगासिनो दं। UPPL দলৰ নীতি নিয়ম নাই বিশৃংখলাভাৱে এই দলখন আমাৰ বিটিআৰত চলি আছে। বিটিআৰ চৰকাৰে যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিল বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ বিটিআৰ চুক্তি হিচাপে যিখিনি অধিকাৰ দিব লাগিছিল সেইখিনি অধিকাৰ দিব পৰা নাছিল। তাকে মই মহামায়া প্ৰাইমাৰী কমিটি UPPL দলৰ প্ৰাক্তন সাধাৰণ সম্পাদক বৰ্তমান জিলা কমিটি পৰ্বতজোৰাৰ সদস্য হওঁ। কিন্তু এই জিলা কমিটিৰ সভাপতি সম্পাদকে যেনেকৈ ইয়াত ৰাজ চলাই আছে এই ৰাজত আমি মহামায়া অঞ্চলৰ দলীয় কৰ্মীসকল আমি ক্ষুব্ধ হৈছোঁ
আৰু এই ক্ষুব্ধৰ প্ৰতিফল স্বৰূপে আমি গোটেইখিনি কৰ্মী যিখিনি আমাৰ কৰ্মী আছে প্ৰাইমাৰী বুথ ডিষ্ট্ৰিক্ট চেণ্ট্ৰেল গোটেইখিনি আমি সমূহীয়াভাৱে আজি ইয়াৰ পৰা পদত্যাগ কৰিলোঁ ইউ পি পি এল